हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं सोलोंथांखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनै जोङो बैग्रि जानो नागिरदों आरो ना नै आंना लोगोफोराबो ओमफ्राय बैग्रिखौबो खायाखैनो आरो दै खाहैगोनसो जोङो दा ओमफ्राय बाथोनखौ देखानानै लाबाय आरो नै माने दा खाग्रोमोना मोनजानायनि आरो ओमफ्राय खानानै आरो बेखौ देबावबाथाय गोबाव लागोन ना ओंखायनोथ' खाहैनोसै आरो बेखौ देनानै लाखाबाय ओमफ्राय जोङो खाना फैनानै लगे लगे जाफैनोसै ओमफ्राय जोङो बेयावनो जाखागोन आरो ना बे जायगायावनो जाखागोन जोङो ओमफ्राय दा खानानै फैफिनसै आरो जोङो थौदो खायग्रोनोसै लोगोफोर फैबाय नै दायो ओमफ्राय बैग्रियानो बारा गैला आरो ना देग्लाय बैग्रि जानो सान्सखौनो बारा मोनदिया माने बारा अखायासो बारा हाबाय ओमफ्राय बारा सान्दुंखौनो दुङासै ओमफ्राय जानायनि टाइमानो मिलायासै ओमफ्राय नै सेमोन थांनाय बोसोराव दोखो जादोंमोन देग्लाय गैया लोगो लाग्रा गैया नालाय लोगो लादावबासो नै ओमफ्राय खानो फैबाय जोबहांबाय आरो ना बिराद गोथावखा बैग्रिया नै आंना खाग्रा लोगोफोरा दे खा दे ओइ नै सासेया सिङाव हाबनानै खाबाय थाब खा दे जि बुरजा खानाय बैग्रि जाग्राफ्रा ओइ नै सिङावबो दं ओइ नै थाइसे साइसथार होयो इयो नैबो बुरजा मोनबाय एसे लाबबाय नै बुरजा जाबाय आरो ना दा बेखौनो जोङो जाख'लायनो हानाय नंला फैदो लांनोसै दायो ओरै जि गोजान थांलायबावनांगौसो ओइथिंसोमोन आरो ना जोंहानि बारिनि उनावसोमोन ओमफ्राय नै जाग्राफ्रा ओइ नै ओइ सासेया जायानो बैबो जाया नै गगा मोनदों नोंलाय जागोन नोंलाय जागोन खानानै लाबोबाय आरो ना ओमफ्रायो सुनानै लाबोखाबाय जोङो दायो जानोसै आरो ना जोङो नै जाग्राया जोंना सासे एदेरबावबाय आरो ना दहायो गैयामोन बियो एदेरबावबाय ओमफ्राय नै नालाय आथुरनो बेहासो आं इखौ इयाव लाबोथ'बावाखैनोमोन भिडिअ जों जाजेनबावाखैनो ओमफ्राय बेहासो मालाय जाग्रोबाय नै संख्रि फोनलायलायनानै ओमफ्राय जोङो जानोसै आरो ना दा एकदम टेस्टि खुदै गजोब्बाय लोगोफोर जानोसै जोङो दायो जादो बेस्राफोर इसोरो दहायनिफ्रायनो खुदै गनानै दंगासिनो नोंखौ नुवाखैनो माथो ओरै दावबो एसे नै बियो बिनि जायगाखौ लाबाय होथेबाय नोङोना बहा नायलाय आंखौ होथेबावबायसो बहा आयु नालाय होथेजोबखाबाय बिराद गोथावखा आरोना बे बैग्रियाबो ओरैबायदि माने गेस्रेम ओमफ्रायो एसे गेस्रेम बैग्रिखौ गोथाव मोनोना एसे बुसा साहाखौ बारा गोथाव मोना बालाखौ ओमफ्राय गेस्रेम जि गोथावखा आरोना देबाथ' जि बिदै ओंखारखायो जाबावगोन ना मोनाबा आथिंनि हाया हाबगोन आथिंनि हाया नै बालाया नै बाला नांजोब्बाय बिबोनाव आथिंनि हाया हाबगोन दै ओमफ्राय हाखौ जाबाथाय उदैयाव बेमार जायोनो नै जादो दे नोंबो नांथादों गारमायाव नोंनि मोखांखौसो गिदिरसिन नुबाय आं आंनिफ्राय बिसोरसो बांसिन जानो हायो आरोना बिसिना उन्दैना हाथाया फैया थेवबो आंबो जानो हायो बारा जानो हाद्राय नङा नांथाबाय दंलै गोथाव नंगौना नङा नंगौ सोर थाइबेसे जाखांखो आं थाइनै थाइनै जाखांबाय आं दासो थाइसे सानगोन दै दा बेगरखौ सोर बांसिन जानो हाखो गावगाबागाव दोनखा नै आंना बेयाव सिगाङाव दोनखाबाय आङो नै आरोना जेथिं केमेरा दं बिदिनो देखायफ्लाङाखै ओमफ्राय जेथिं केमेरा गैया बिथिं देखायफ्लाङो नै टेस्टि गेसावसोबाव गानसै नामा गेसावखौ गेसाव मोनदों फिसाजोखौ लाबोगासिनो नोंसोर ओमफ्राय फानलु जानानै बैग्रि जाना दा खिनाय जाबावसिगोनसो नामा गाबोन खोन्थादै आंनो सोर सोरना जानानै खिनानै खिथालौदों जानायफ्राव थाइबेसे जाखो नैबे थुलुंगानि नामा नै बियो थाइब्रै आंना
Này biết chung cái ní, thay thăm cái biển này. Ăn bốc bội, ăn là thay này. संख्रि बयम खलायलाय संख्रि गैला बयम लाबोना दोनखादों आरो दैजों आं खौ खोनाङा बिदिखौ आं संख्रियाबो जोबनायनि अबस्थायावनो दा सोनांगौसो लाबोनाय दंखायो आरो ना गोखै जाबाथाय बिराद संख्रिया हाबोना लोगोफोर थेवबो सङा नामा बिबो संख्रिया Kenai nongalai. बारा जाना दे संख्रि जाबाथाय माबा बुगाव जायोनो बुगाव ना मोसौ Hay nương đi nàng dạ đi nàng. Anh ơi. Con sẽ thằng ta bị đi ra nương. मा संख्रिखौ संख्रिखौ आङो बुरजा जानाङा संख्रिखौ फानलुखौसो बुरजा जानांगौ फानलुखौ बुरजा जाबासो बोलो गोरा जायो ओरै बडि जायो ओरैजाय मिथिबाय दे बडि देखायलाय इथिंजाय देखाय देखाय वा मानसियानो थेबाबासो नङाबा बडि देखायनो ना लागे बडि देखायदों नै वाव नै गिदिरथार बडिया ओइ ओरै बुजागोन ना बुजाया बोरो आंना आखायानो होमोन सना बानदो दा आगे सावसो बारा जानो हायालै लोगोफोर 10टानि आगे सावसो संख्ला नै बैग्रिया बेखौनो जाफ्लांदों नै आं नुवाखैनो माने बिसो खोन्थाबावदों भिडिअ नायनाय जानाय भिडिअ नायनाय जानाय लोगोफोर Mà không bảo nấu phải ghé. बेखौ जाखांनानै आलुबा मा जागोन मिसा सिनि जागोन सिनि जायोनो होमबा नोंसिनि न'निफ्राय सिनि एसे लाना फैदो दै खावनानै लाबो आख' बिनानै लाबोनाङा आव नाव गोलैबावबाय खावनानै लाबोगोन ना बिनानै बिनानै मोजां बिनानै लाबोयो बेखौ आंगुर बायदि जायो मा बुस्थुलै आंगुर आंगुरालाय औ आंगुर जोंहानाव आंगुर दङ ओइ फैलाय आंगुर फिथाइ मोनथ'वाखै दा देखायगोन दे लोगोफोर जानाव आंगुर फिथाइ दङ बै फुल खाथियाव नायनाया फैलाय आंगुर खानाङा आरो गोथांसो ओइ फाग्लानो गोमोना जि गोदै सोर सोर थाइबेसे जाखांखो आं दा बेसा बिमाया कामरुपनिसो ना नोंसा माया नोंसा बिमाया कामरुपनिसो आरोना ओमफ्राय कामरुपनिफ्राय धेमाजि जिल्लायाव मोनफैदों ओरैबायदि गोजानाव बोरै मोनफैखोथाय ओमफ्राय इसोरना गामिनिनो गामिनि नोंसाना गामिनिनो बिसाना गुफुरनि खोमा ना नोंसानि माया अबेनि जोंहाना गामि खाथि खाथिनि होननाया गहपुरनि गहपुरनि ओमफ्राय जोंहाना खासिगयानि जोंहाया खासिगयानि ओंखायनो बिराद माइ हानो रोङो नोङो ओंखायनो बिराद माइ हानो रोङो होननांगौ ने खासिजों बे काट ओइ मा जाखो थुलुंगानि जानायखौ देखायगोन दे आङो दिस्टार्बलै खानायफ्रा जानायाव नोंना खानाया बांद्राय गोलाव जाबाय नै खानाया गोलावथार ओमफ्राय संख्रि दांनाङा आंनि खानायखौ लावनो रोंनाय नङा आरो गोमोन मोजागोन नोंनिया मोनगोन ओइ नोंनि आथिङाव नै थुलसोबाय गायो खानाया मालाबाथ' हासो नांबावो हासोबावबायसो आंना आं दाख्लैसो हास'दोंना हास'बावबाय होनदां देखांबाय लोगोफोर जानो हानाय नंला नोंसोर जानो हाबावगोन ना हाबावा हाबावोनो नै इसिनि दंबावो नालाय गोमोनसो आरोना ओमफ्राय मबाइलाव माबायदि नुदों नालाय मबाइलाव माबायदि गोथां नुदों लोगोफोरा आइफन हरना होबाय र' दाय हमनि फन हरना होदोंमोन आइया लोगोफोर ओमफ्राय जाखांनायनि अबस्थायाव आरोना नो बुरजाथार दंबायो बेखौ जाजोबनायखौ लाजोबबा बिराद गोलाव जागोन भिडिअ आङो बे जाजोबनायखौ होलायलायला दोननोसै भिडिअखौ ओमफ्राय सोर थाइबेसे जानो हाखो देखायनोसै आरोना आंखौ जानो हायाखै गुफुरथार नै बैग्रिया बांसिन जागोन आं 10टाबो जानो हायाखै लोगोफोर
सातथाल' जानो हादों आंना 10थासो जाबाय हे औ मा आं सातथा नङा 8था आंना kamu tahu mana बेखायनोथ' लोगोफोर जारा नै लोगोफोर नै बे थाइसे नैखौ सिनायाखै साइज ओमफ्राय नैबे थेख्ला गथ' जानाय जाखोन माबायदि अरलु आरला जानानै दोनजोबदों ओमफ्राय नै बेना जि बुरजाखा नै थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6 7 8 9 10 11 12 थाबायना आंना 8थाल' ओमफ्राय नोंना ब्रो नोंनालाय आयौ बेना थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6 7 8 9 10 11 12 13 14 आयौ 14 थाबायना नोंना ना नों सानना ज'सो 14था ओमफ्राय नै बेना थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6 7था ना माल' बेना ओमफ्राय अ साइज जाखोन्दाफोरखौ थाबाय नै बेनो बांसिन जादों लोगोफोर बे देरहाबाय ओमफ्राय बेयो सेकेन्ड ओमफ्राय आं थार्ड आरोना आं लोगोफोर जोङो जाखांबाय आरोना ओमफ्राय गावसिनि जानाय असाइसफोरसो लेथ्रा जाखांदाखौनो खोन्थालायबाय आरोना सोर बेसे जानो हादों ओमफ्राय आंना 8थामोन आरोना ओमफ्य नोंना बेसेमोन 12थामोन ना ओमफ्य इना 14था ओमफ्य इना 7था ना 6थाल' इना जों सानैजोंनो खमसिन हादों नैबेनो 1 नाम्बार जाखांबाय आरोना ओमफ्य इयो इदि जालायबावो आं आंखौनो बांसिन जानो हागोन सानखादोंमोन जालायबावो ओमफ्य हामारदों आरोना इयो मालाय गावखौनो बांसिन जानो हागोन सानखादोंमोननो आंखौ मोनोबा बुनैनो इयो दायो जोङो भिडिअखौ दोनसै आरोना दे बाय बाय होदो बयबो बाय बाय लोगोफोर दे बाय बाय हरदो नै इबो हरदों मोखांखौ नुवाखै आंजों होथेजादों दोनसै आरोना दायो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय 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 बाय